खुलुमबाय गिबि गिबियावनो निउस रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। जोंनि बे बड'लेण्ड स्टाडि एकाडेमिया क'क्राझार सोहोरनि साहा फारसे थानाय तितागुरि समबाय भवन खाथियाव दङ। नोंथांमोना गुगोल मेपाव नायनानै फैनो हागोन। लोगोसेनो पस्टारफोर दंखायो जोंहा लामायाव, बेयावबो नायनानै नोंथांमोना फैनो हागोन। जोंहा देग्लाय 2025-26 इं मायथाइ क्लास 6निफ्राय लानानै क्लास 9 सिम बर' मिडियाम जोंहा फ्रि एडमिशना सोलिगासिनो दङ। सोरबाफोर जुदि जोंनि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव क्लास 6निफ्राय लानानै क्लास 9 सिम बर' मिडियामाव फरायनो गोसो गुदुं फरायसाफोरा जोंनि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फ्रियै मुं थिसनफैनो हागोन 2025 आरो 26 इंनि थाखाय। लोगोसेनो जोंहा बेयाव माखासे सुबिदा थागोन उन्दै उन्दै क्लासफोरनि थाखाय। जोंहा बेयाव फ्रि स्पिकिं क्लास थागोन आरो हस्टेलनि फेसिलिटि दङ जोंहा हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय। जोंहा बेयाव माखासे मोजां मोजां जानाय आदारफोरनि जामुंनि बायदि रोखोमनि जोङो बेयाव बानायनाय जायो। लोगोसेनो क्लास 11 आरो क्लास 12नि थाखाय बेयाव साइन्स, आर्ट्स आरो कमार्स बे मोनथाम स्ट्रिमनि थाखाय बेहाय माने एडमिसन लाफैनो हागोन आरो जाय जायनो बेयाव क्लास मेट्रिक होखांबाय बे मेट्रिक केन्डिडेटफोरा जोंनि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फैनानै प्रसपेक्टासखौ लांफैनो हागोन। जोंहा बेयाव साइन्स, आर्ट्स आरो कमार्स बे मोनथाम स्ट्रिमा दंखायो आरो बेयाव हस्टेलनि फेसिलिटिबो दङ। लोगोसेनो बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव जोंहा माखासे स्पेसियेल माने फेसिलिटिफोर दङ, जेरै दैलि JEE आरो निट क्लास बेहाय मोननाय जायो। जाय जाय डक्टर आरो इन्जिनियार फरायनो गोसो दङ बिथांमोना एडभान्सलि बे कर्सखौ माने बेखौ लालांनो हागोन आरो बेखौ जों फ्रियैनो होयो। लोगोसेनो आर्ट्स आरो कमार्स स्टुडेन्टनि थाखाय बेहाय स्पेसियेलि जाय जायनो जबनि थाखाय माने नांथाबगोन बिथांमोनाबो जोंनि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियावनो जेरै रिजनिं, मेथ्स सर्ट ट्रिक आरो इंलिश बेफोरखौ जोङो एडभान्सलि बेयाव फोरोंनाय जायो आरो ओंखायनो नोंथांमोना जोंनि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फैनानै बेखिना माखासे खाबुफोरखौ लानो हागोन। आरो जोङो एडमिसननि थाखाय बेयाव माखासे मोजां माने खाबुफोर होना दोनदों, जेरै जायनो मेट्रिक एग्जामाव बा HLC आनजादाव 85%नि एबभ माने पार्सेन्ट मोनगोन बिथांमोना जोंनियाव फ्रि एडमिसन लानो हागोन। लोगोसेनो गासैबो फरायसाफोरनि थाखाय बेयाव 15%नै एडमिसन रेहाय होनाय जादों आरो BPL न'खरनि फरायसाफोरनि थाखाय बेहाय 30% बा 30% बेहाय फ्रि एडमिसन माने होनाय जादों आरो अफार होनाय जादों। जोंहा बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव माखासे खाबुफोरखौ आङो बुंखाबाय। जोंहा बेयाव JEE आरो निट जाय जाय डक्टर आरो इन्जिनियार जानो गोसो दङ बिथांमोना JEE आरो निटनि थाखाय स्पेसियेल क्लासखौथ' बेयाव मोनखागोनानोसै। लोगोसेनो बेहाय मान्थलि बेयाव मक टेस्ट जागोन। जाय जायनो डक्टर आरो इन्जिनियार जानो गोसो दङ बिथांमोननो थाखाय जोङो मान्थलि मक टेस्ट बेयाव होलांनाय जायो। लोगोसेनो गभ जबनि थाखायबो जोङो बेहाय मान्थलि माने माबायदि एग्जामखौ लिरनांगौ बेफोरखौ जोङो बेयाव फोरोंनाय जायो। लोगोसेनो बेयाव केरियार गाइडेन्सथ' थाखागोनानो। ओंखायनो आं बयखौबो खावलायो जाय जाय जोंनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायनो गोसो दङ बिथांमोना जोंनि बेयाव फैनानै प्रसपेक्टासखौ एडभान्सलि लांफैजागोन। लोगोसेनो आरो बेयाव एडमिसनबो एडभान्सलि लानो हागोन आरो जोंहा बेहाय टिचारनि कुवालिटि होननानै बुङोब्ला बेयाव माखासे एक्सपिरियेन्स बेयाव टिचार दङ, एक्सपिरियेन्स गोनां बिथांमोना B.Ed गोनां दङ। लोगोसे मास्टार डिग्रियाथ' गासिबो खालामजोबनायानो बेयाव फाइनेन्सनि, एकाउन्टेन्सिनि आरो बिजनेसनि, कमार्सनि माखासे मोजां मोजां टिचारफोरा दंखायो। आरो लोगोसे साइन्सना जोंहा PhD खालामनाय बिथांमोनाबो बेयाव फोरोङो। आरो लोगोसेनो आर्ट्सनाबो माखासे क्वालिफाइड टिचारफोरा जोंहा बेहाय दोङो। नोंथांमोना बेयाव इजिलि बिसोरजों मोजां गाइडेन्स खालामजानो हागोन। नोंथांमोननि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव स्टार्टिंनिफ्राय दासिमाव साबेसे फरायसाफोरा बेयाव सोलोंथाइ लागासिनो दङ? जोंहा बे बड'लेण्ड स्टार एकाडेमिया थांनाय बोसोरनिफ्राय जोंहा माने बेखेवदों जादों। बे थांनाय बोसोरनिफ्राय फार्स्ट बेट्सआव जोंहा HSआव 100नि एबभ स्टुडेन्ट दङ जोंहा बेयाव। दायो देग्लाय जोंहा सेकेन्ड बेट्स जागोन। आरो क्लास 6निफ्राय लानानै क्लास 9 सिम बर' मिडियाम जोङो देग्लाय बेयाव सोसनदों। दा बेखिनियानो। एडमिसननि थाखाय लिमिटेड सिट औ मोजां कुइसन। जोङो बेहाय एडमिसननि थाखाय माखासे लिमिटेड सिट होनानै दोनदों। जोङो मोनफ्रोमबो स्ट्रिम जेरै आर्ट्स, साइन्स आरो कमार्स बेयाव जोङो गासै 50
माने 50-50 स्टुडेन्ट जोङो बेयाव दोनगोन ओंखायनो आङो स्टुडेन्टफोरखौ गुरैयै खावलायो नोंथांमोना जुदि जोंनि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव एडमिसन लाफैनो गोसो दङब्ला थाबैनो फैनानै जगाजग लाफैग्रोनो हागोन नङाब्ला जोङो 50-50 बारोब्ला जोङो एडमिसनखौ बेयाव लाखिनाय जानाय नङा जोंहा क्लास 6 निफ्राय आरो क्लास 9 सिम बेयावथ' फ्रि एडमिसन मोनखागोनानो लोगोसेनो क्लास 11 आरो 12 जायनो बिथांमोना मेट्रिक एग्जाम होनानै दङ बिथांमोना बेयाव फैनानै जाय BPL न'खरनि स्टुडेन्ट बिथांमोना 30% रेहाय बेयाव एडमिसन मोननो हागोन आरो साफ्रोमबो फरायसाफोरनि थाखाय 15% रेहाय बेयाव एडमिसन मोनगोन आरो जायनो फरायसाया SSLC एग्जामाव 85% एबभ लाखिनो हागोन बिथांमोना 100% बेयाव फ्रि एडमिसन लानो हागोन जोंहा बेयाव प्राइभेट इन्स्टिटिउट हिसाबै जोंहा एडमिसना दायो सोलिगासिनो दङ जेब्ला काउन्सिला बा एससेकआ नटिस होगोन बैसिम जोंनि बे एडमिसना सोलिलांबाय थागोन जोंहा बेयाव बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव क्लास 6 निफ्राय लानानै क्लास 9 सिम जोंहा एडमिसना सोलिगासिनो दङ बेबायदियैनो जोंहा बे फरायसालियाव क्लास 6 निफ्राय 9 सिम जोंहा क्लासआ जागायगोन 1 एप्रिलनिफ्राय बेनिखायनो नोंथांमोना जुदि जोंनाव एडमिसन लाफैनो गोसो दङब्ला थाबैनो एडमिसनखौ लाफैदो मानो होनब्ला जोंहा क्लासआ 1 एप्रिलनिफ्रायनो जागायगोन ओंखायनो नोंथांमोनखौ आं गुरैयै खावलायहरबाय क्लास 6 निफ्राय क्लास 9 सिमनि स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेलनि राहा थागोन नामा औ बेहाय हस्टेलनि राहा थागोन आं अलरेडि बुंखाबाय क्लास 6 निफ्राय क्लास 9 सिम बेयाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय हस्टेलनि सुबिदा दङ आरो लोगोसेनो क्लास 11 आरो 12 नि थाखायबो जोंहा बेयाव माखासे फेसिलिटि दङ हस्टेल फेसिलिटि थाखाबाय हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय कम्पिउटार कोर्स लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफि फोरोंथायनि थाखाय बेसेन होनाङालासे सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो बे मोजां खाबुखौ लानानै फैदों क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ क'क्राझार सहरनि जेडी रड खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ एभिएशन आरो हस्पिटेलिटी सोलोंथायनि अनगायैबो बे खेबाव सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों कम्पिउटार आरो स्टेनोग्राफि विथ टाइपिंग कोर्सनि मोनसे मोजां खाबु कम्पिउटार आरो स्टेनोग्राफि कोर्स सोलोंनो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव 30 सोलोंसाफोरनि थाखाय बेसेन होनाङालासे मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो आरो फैगौ 31 मार्चसिम सोलिबाय थागोन रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो गासै मोजां खाबु थानाय बे फसंथानाव 1 बोसोरनि थाखाय PGDCA कोर्स 6 दाननि थाखाय DCA कोर्स आरो 3 दाननि थाखाय CCA कोर्सनि सोलोंथाय लानो हागोन जायनि गेजेराव कम्पिउटार सफ्टवेयर ग्राफिक डिजाइनिं वेब डिजाइनिं बायदि बायदि आयदानि सोलोंथाय लानायजों लोगोसे स्टेनोग्राफि सोलोंनो गोसो जानाय सोलोंसाफोरा बे फसंथानाव स्टेनोग्राफि विथ टाइपिंनि सोलोंथाय लानो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो जायफोर सोलोंसाफोरा कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफि सोलोंनो गोसो नोंथांमोनहा बेसेन होनाङालासे थाबैनो क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव मुं थिसनफैदो मुं थिसननो थाखाय थोंजोङै क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव फैनो हागोन आरो बांसिनै मिन्थिनो थाखाय 9394796813 नङाब्ला 8099554765 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनानै खौरां लाहरनो हागोन